दैया मोजांथार हाजोआबो जों हाजोआवनो गाखोनानै दं नै जोंना मायदांजों हथियारा जोंहासो थाबायलांदों मादै मोनथिनायनि दाबो फैया बबेयाबो बा खारनाया ब्रेकसो हमनो हानो दानो थाबायनोनो हमथानो हाखायाखै आरो खारबाथ' बेखौला बेसे हागोन नायलाय मादि जादों थाबायनाया दे हरलाय आं दासो हरगोन हरलाय आं दासो उचारा जिथ' आंखौ फैनाङा kok jangan sucat ayo आथिङा साजोबबाय सेन्देल खुना फैनानै नै हासिब खाग्राफोरा हासिब खादों जोंहा दहाय दैयाव गेलेगासिनो दङ मानायावनो जायो माथो बैहाय दै बोहैनायाव मायदां हिसाब mana? Gue mau jangan lu. Ayo buka. Ayah. Ini mobil keluar bang buka. Itu ya. Mobil sablan itu ya. बेबायदि गयो जोंना गोजोंलाय नै दैया wow oi googling wow abang dia kan ini buat nah video pondok kalian ada gulut manu baru sehat baru mana aku soal acing apa yang tengah bang dah sendal ko to ha अरे से सैंडल को पहिला हेस्टेल मध्ये सैंडल उठा ले तुम्ही ती खामा दो माझी खाली खाना हो ये juga hai ko kubra nai nai ya गलगन और फाइट ऊपर जाएगा था ना तो खाई बाप ना बसला apa raja